जोंनि बेरेखा माने जोंखौसो माने बायदिसिना दाय जाबसिननानै बोरै बिफोराव खोलैनो बेखौ नाजाबाय थायो जों बिदि सौग्रावनाय बिदि समस्याजों सौग्रावदों दा बिदि बादैबो दा नबसरनि बेरेखा जों केस होनाय नबसरनि बेरेखा केस होनायावबो जोंखौ बिदिनो दाय होबाय थादों जे दावराव दैखेब नार्जारि मोनहा गुबुन जाथिजों माने दावरावसो खालामसिगोन नांलाय खमलाय खालामसिगोन बेबायदि जोंखौ दाय होयै जोंखौ माने रायजो राजानि गेजेराव माने फोसावबाय थादों जों दाय माने जेनेबा जोंसो दायनिगिरि जों जाथिनि थाखाय मावदों दा जोंसो दायनिगिरि बेबायदि खालामबाय थानाय जों नुदों दा गतिके आं हमना लाखादों जे माने जोंखौ खायदा खालामनानै सानसे जेलाव सोगोन बा जोंखौ बिहर खालामगोन आं बेखौ बुजिखादों ओमफ्राय जोंखौ मोजां मोनग्रा मानसिफ्रा जाय जोंनि सिनियरफोर जोंनि एबसुनि आगोलनि मावथिफोर बा जोंखौ मोजां मोनग्रा गोबां मोजां अफिसारफोर दङ दा बिथांमोनहाबो आंखौ बुंबायदों ए दावराव नों साबधान जा नों थिखा नोंना सुथुरा बुरजा जाबाय नोंखौ हयथ' रिपर्ट खालामनो हागौ बे बाथ्राखौ आंखौ वार्निं होबाय थाखादों साबधान होबाय थाखादों आरो जोंनि लोगोफ्रा बुंदों आंखौ नों हारसिं दादा फैसालै हारसिं नायब्ला सानसे थिग गैया नोंखौ सोरबा मटरजों उख्रेमलांगोन बे बाथ्राखौ आंखौ बुंदों सोरबा नोंनियाव अन्थाइ फैनोबो हागौ बे बाथ्राखौ आंखौ बुंदों जोंनि लोगोफ्रा आंखौ साबधान होबाय थादों साबधान जा आंबो एसे साबधान जाबाय दं ओरैनो जे थिगथ' गैया खालामनो हागौ दा ओरैनो जों पेपार मिडियायावबो जोङो इउटुबाव जों मोनबाय सम माने जोंनि बेरेखा वार्निं होनाय बे दावराव दैखेब नार्जारिखौ माने हुमखि होबाय थानाय जों मिडियायाव जों ससियेल मिडियायाव जों नुबाय थादों बे बिटिसि सुक्तिनि बेरेखा नैबे बिटिआर सुक्तिनि बेरेखा जों जेब्लानाखि रायजो राजानि सिगाङाव बुंनो हायो बे बिटिआर सुक्तिया मोजां जायाखिसै जों बेखौ जेब्ला बुंनो हायो दा बेखौ बुंनायनि थाखायबो जोंखौ बिराद दाय होदों दा बेफोरबायदि खेथ्रआव माने जोंखौ जे बिफद खालामगोन जोंनि बेरेखा मावगोन जों बेनि थाखाय आङो खोब रेडि खामोन इभेन जेल जाहैगोन बा जोंखौ आक्रमन खालामो माबा मोनसे खालामगोन बेनि थाखायबो आं खोब मेन्टेलि प्रिपेयार खामोन आं रेडि खामोन आं खुनुदिन माने गिनानै थायाखै आंखौ जे माबा मोनसे खालामगोन बेनि थाखाय आं गिनानै थागोन आं बे नङा गियाखै आं आवगायबाय थादों मावबाय थादों ओमफ्राय नै ब्रायनो नै 6 तारिख खालि सानखालि जानुवारि 6 तारिख खालि जों जेब्ला बिटिसिआव मोनसे मिटिं जायो बेयाव प्रमद बर'बो दंमोन बेयाव प्रिन्सिपाल सेक्रेटारि दङ डिसि दङ ओमफ्राय सार्कोल अफिसार दङ ओमफ्राय पावार ग्रिडनि मानसिफोर दङ ओमफ्राय कारगावनि रायजो राजा 20 जनसो दंमोन ओमफ्राय आंबो दङ बिटिसिआ गावसोर लिंदों मिटिंखौ प्रमद बर'आ गावनो मिटिं लिंदों ओमफ्राय मिटिङाव आंबो थांबाय थांनानै सोंबाय प्रमद बर'आ बुंबाय दावराव दा दे नोंनो बुंदो समस्याखौ मा समस्या दं बेखौ बुंबाय बे आं बाहाय समस्या रायजो राजासो रायजो राजा बुंनोसै दा रायजो राजाबो बुंनो हाबाय गासिबो समस्याखौ जे पावार ग्रिड लांदों बिराद हाइ पावार एखेबारे हाइ भल्टेज माने पावार लांदों हाइ टेनसन लाइन लांदों बेजों पावार लाइन लांदों बे लांब्ला गाहायाव न'बो लुनो हाया बे जायगायाव हानि दामबो जेबो थाया बे जायगायाव बिफां लाइफां गायनो हाया दा जायगानि मानसिया ओरैबायदि प्रब्लेम जाबाय दा जों मा खालामबावनो बिनि कम्पेनसेसनबो गरसे मोनाखै जोंनो फैसा गरसे होआखै दा बे हायाव जुदि जोंनि फिसा फिसौफ्रा न' लुनो हालाब्ला जों बहा थांबावनो दा बे कमप्लेनखौ होदों आरो बे जायगायाव थानो हाया कारेन्टआ बिराद माने माबा जालाबायो एखमबा फिउस जालाजोबो टिभि फिउस जायो जों मा खालामनो जोंनो गरसे फैसा होआखै जोंनि जिउना मा जागोन आरो जोंहा फिसा फिसौफ्रा जों बहा न' लुना थागोन जों हाबो फाननो हालिया बे बाथ्राखौ बिटिसिनि बिथिङाव प्रमद बर'नि सिगाङाव बुंदों रायजोआनो बुंदों दाना जेब्ला रायजो राजा बुङो अब्ला प्रमद बर'आ बुंबाय जे नोंसोरथ' बिटिसिनि बेरेखासो खोथा बुंबाय नोंसोरथ' बिटिसिखौ बर्डआव खालामबाय ओरैनो माने बिटिआरखौ आरोखि बिटिआरखौ बर्डआव खालामबाय नोंसोरथ' जों बिदि खालामनो हाया जोंहा पुलिस मिलिटारि दं आर्मि दं आर्मि पुलिस मिलिटारि लानानै मावगोन नोंसोर मा खालामनो ओरै बुंबाय आरोखि प्रमद बर'आ ओमफ्राय अब्ला बेखौ काउन्टार बुंदों जे माने मा होनांगौ देट माने सिएम प्रमद बर' नोंथाङा बे रायजो राजानि समस्याखौ गोथौयै बुजिनो सेस्था खालाम जे नोंथांमोनाव समस्याखौ माने खोन्थाफैदों बोरै समाधान खालामनो हायो बेनि थाखाय नोंथांमोना समस्याखौ समाधान खालामनो हानांगौ दा नोंथांमोना समस्याखौ समाधान खालामनो नागिरै जुदि पुलिस मिलिटारिनि बाथ्रा बुंनानै सिगियोब्ला बे रायजो राजाफ्राथ' गाज्रि मोनगोन ना आरो समस्या बोरै समाधान खालामलाय बिसोरनि समस्याथ' जेनुइन समस्या बेखौ समाधान खालामनांगौ आं जेब्ला बिदि बुङो अब्ला मानसिया लाजिदों बे प्रमद बर'आ जे मानो आर्मि मिलिटारिनि बाथ्रा बुंनानै मानो सिगिदों बेखौ बुंनायाव बे लाजिदों ओमफ्राय दसेथाना बे मा जाखो नोंसोर रायज्लायनो दावराव आं दस्रा खामानि दं बे ब्लड सिखान थांबाय दाना बे थांबाय आरो दाना प्रिन्सिपाल सेक्रेटारि बुंलाबाय दाना बे प्रिन्सिपाल सेक्रेटारि बुंबाय
जे हानि जे क्षतिपूरण होननायथ' जोंहा आयेन गैया जों बोरै होनो बे आयेनखौथ' नोंसिनि एमपिआ मानिदों ओरैबाय प्रिन्सिपाल सेक्रेटारिया अब्ला आं माने बुंबाय अब्लाबो आं काउन्टारबाय जे अनारेबल माने प्रिन्सिपाल सेक्रेटारि जे नोंथांमोना बिटिसिखौ सालायबाय नोंथांमोननि आखायाव दङ सरकारा आरो बे रायजो राजाफोरनि सुखु दुखु नोंथांमोन नायनांगोन दा दिनै आरो दिनै समस्याथ' जेनुइनथार नंथारगौ बे समस्याखौ नोंथांमोना समाधान खालामनो नागारै जे नोंसिनि एमपिआसो बानायदों होनब्ला सोर एमपिआ बानाया आं सोंदों आरोखि सोर एमपिआ बानाया बे आयेनखौ बेथ' भुल जाबाय नोंथांना दा नोंथांना बुंनाया मा जादों नोंथाङा जे नोंसिनि एमपिआसो बानायदों नोंसिनि समस्याखौ नोंसोर बे एमपिनि आयेन बानायनो थाखाय नोंसोर भुगि नोंसोरो बे होनना बुंनाय जादों नोंथाङा थिग जायाखै होनना बुंदों ओमफ्राय रायजो राजाफोर बिराद बुंबाय जे नोंथाङा जोंखौ माने माबा खालामदों बिराद बयबो इमसनजों बुंदों आरोखि दा बेयाव प्रिन्सिपाल सेक्रेटारिया लाजिनांबाय दा दसथानो बे मा जाबाय सिरि थाबाय दानिया नङा आं माने बिदि बुंनो नागिराखैमोन होनदों आरोखि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया ओमफ्राय डिसिया मानगोनां डिसिया बे खिन्थु रायजो राजानि जानानैनो खोथा बुंदों जे बे पावार गिदिर मानसिखौ बुंदों जे नोंसोर मा समाधान खालामना दों बुंना हो समस्याथ' जेनुइनथार बिसिना नंथारगौ बिसोरनो हाया जुदि थाङोब्ला बिसोरनो जुदि गरसेबो फैसा होनाय जायाब्ला बे जायगानि मानसिफ्रा बहा थांनो बेखौ डिसिया बुजिनानै बे बुंनो हादों आरोखि दा जायहा एदिखालि मिथिङा खोब माने प्रमद बर'आसो लाजिनाय मोन्दों ओमफ्राय प्रिन्सिपाल सेक्रेटारिबो लाजिनाय मोन्दों खिन्थु बाखि डिसिया जोंनिनो सापर्ट खालामनाय बाथ्रा बुंदों दा नै बिनि मोनायावनो आंखौ आरायथा मोनायाव आंनाव थांनानै पुलिस दाहाखौ लायबाय आरो पुलिस दाहाखौ लायबाय असि थांदों डाइरेक्टनो आं सोंदों आंखौ मानो लांफैदों माबा कमप्लेन दं नामा माबा एफआइआर दं नामा बेखौ खोन्थानो हाया जायगाया आंखौ माने सोब माबाजों जेबो बुंनो हायाखै बेसेबांबा गोबाव आखाइ हमनानै थाबाय थादों क'क्राझारनि असिया ओमफ्राय उनावसो बुंबाय नों थानाव थाङासै आं मानो थांदों सोलोंगारदों गाबोन थांगोन सोलोंखांनायनि उनाव आं बेखौ बुंबाय गाबोन सोलोंखांनायनि उनाव थांगोन आं दाननानै थाङोब्ला दा मोनायाव आंखौ माने सोलोंनांगौ उनाव ना नोंखौ एसपि लिंहरदों नों थांनांगोन आं बेहाय एसपिआबो रेस्ट लादों आंबो रेस्ट लागोन आं गाबोन थांगोन दाथ' खोब जारला जाबाय उनाव दस नालाय एसे आंखौ बुंबाय थानाय आंबो थौ मानो बेयाव थांगोन आं ओमफ्राय आं आरायथा हरनिया मोनानि आरायथायाव आं थाङो आरोखि दा थांनानै जेब्ला सोनाङो बेयावथ' एसपिबो गैया रावबो गैया आंखौ उन्दुनसिनबाय माबायाव थारानि माबायाव गावसोर जेराव थायो लकआवबो दोनाखै आं सेरावनो थाबाय आंखौ ओमफ्राय सोरांजासे थाबाय रावबो गैया ओमफ्राय एडिसनेल एसपि फुङाव फैबाय मेडाम सासे हिन्जाव ओमफ्राय आं सोंबाय आंखौ मानो लाबोदों खोन्थाया असिनाव सोंबाय असियाबो खोन्थाया उनाव दासो लासैनो नुबाय आं माबाखौ मा होनो हिदेशखौ नुहुरबाय आङो आरो मानो जाखो हिदेशखौ लाबोबाय मा जाखो दायालाय आंथ' बुजियाखै ओमफ्राय हिदेशखौ नुबाय ओमफ्राय बिनि उनाव हिदेशखौ दस्रा दङ लांबाय आरोखि आंजों लाफाखै आरो दस्रा नुबावलायबाय दाना बिक्रमाव फैलायबाय ओमफ्राय बिक्रम फैनायखौ नुबाय आङो बेबो आंजों माबाखिसै लोगो लाफैनो हायाखिसै आं नुहुरबायल' बेखौ दस्रा न'आव लानानै दोनहैबाय दा बेबायदि जादों आरोखि उनाव ओमफ्राय थाबाय सानजौलायबाय 8था जाबाय गैया आं सोंबाय थाबाय एडिसनेल एसपिनावबो जे आंखौ मानो लाबोदों बुं होननानै आं माने मा दाय खालामदों बुं दा खोन्थानोबो हाया बुंबाय थाबाय दा र' एसपि फैनाय जाबाय थाबाय नै जेब्ला 10ता फैयो दाना क'क्राझाराव माने क'क्राझारनि एसपिया फैनायाव आं सोंबाय जे आंखौ मानो लाबोदों खोन्थादो दा बेखौ खोन्थानो हाया मानो लाबोदों बुंनो हाया उनाव माने 1ता बाजियाव जेब्ला माबायो 1ता जायो अब्ला आंखौ माने एसपिआ माने असिनि रुमाव लिंहरबाय असिनि रुमावनो डाक्टारबो दं बेयाव डाक्टार थानाय समाव आंनि प्रब्लेमखौ सोंबाय नोंहा माबा प्रब्लेम दं नामा होननानै आं देहाखौ आं खोन्थाबाय उनाव आंखौ माने सोंबाय माबाया एडिसनेल एसपिआ सोंबाय नों मा मावो नामा होननानै आंथ' मा मावो नोंथांथ' मिथिखागौ आं मा मावो खोन्थानो लाजोबबाय आंथ' ससियेल वार्कसो मावो रायजोनिसो खामानि मावो होनना बुंबाय आं मा मावो आं सोंदों आरोखि ओमफ्राय गासिबो खोथाखौ खोन्थाजोबदों मा मावो बे आदा जों बुंनाया बे हाफोरनि खोथा मावनाय बे माबानाय बे माने साइ स्पर्ट्स माने बे साइ कमप्लेक्स बेखौ जों लाबोनाय ओमफ्राय बे बड'लेण्ड इउनिभारसिटिया जे आगोलाव माबामोन गुवाहाटि इउनिभारसिटि फरेन केम्पासमोन दा बेखौ जोंनो आदा मंगलजों हाज'वारि जों ज' रायलायनानै जोङो थानेस्वर बर' मन्थ्रि बेजों रायलायनानै जों लाबोनाय जादों दा बेखौ आं खोन्थादों ओमफ्राय देबरगाव लाबोनाय खालामनानै बेफोरनि उनाव जोङो माबानि उनाव ज' नै आदा गियानमोनजों सुरजमोन दंना बयबो दंलाय बे जायगानि गोरों गोराफोर दंना बयबो जों ज' रायलायनानै जों बे जायगायाव लाबोदों आरोखि नैबे दानि बालागाव दा बे गुवार फोथार बेखौ बेयाव लाबोनायनि उनाव एरफ्लें गाथि बेयाव लाबोनायनि उनाव नै दा बे बानायनाय दा फुल प्रेजेन्ट बड'लेण्ड इउनिभारसिटि जाबाय आरोखि दा बेफोर गासैबो बाथ्राखौ आं माने हजों जेलाव खोन्थानाय जादों थानायाव खोन्थानाय जादों पुलिस एसपिनो ओमफ्राय अब्ला बिसोरो आंखौ माने बुजिदों आरोखि
जे आं जे नित दसि मानसि दाय गैया जेबो दाय गैया जों मिथिखादों ओमफ्राय सोंबाय जों जे मानो लाबोदों खोन्थादो खोन्थाया ओमफ्राय बुंबाय हाइकमान्डनि खोथा दं माने गोजौनि इन्सट्राकसन दं ओरैनो आरोखि आं बाय होमब्लाबो आं एडिसनेलसो बुंदों आरोखि जे नोंथांमोना गोजौनि इन्सट्राकसन दं होननानै जोंखौ दाय गैया फोदो गैया माने जेराव बे थानाव लाबोनायफ्रा बे थिग जायाखै आरोखि आं बेफोरखौ ओजोंनो बुंदों आरोखि दा जाय हक जोङो बिनि उनाव जोंखौ बेलासियाव कर्टआव लांबाय कर्टआव लांनानै आंखौ आरोबाव सिजिएमआबो सोंबाय नोङो माने माबायाव थानाव थांफिननो हानाय आंखौ सोंदों आरो माने पुलिसफ्रा जोंखौ 14 दिन थाखाय थानाव बिसि मावदों आरोबाव साथामखौ आरोखि 14 दिन थाखाय पुलिस कास्टडियाव ओमफ्राय जेब्ला आंखौ माने सिजिएमआ सोङो नों थांफिननो हागोन ना थानाव नों हागोन जे थांफिननो ओरै सोंदों आरोखि आंखौ आंनि प्रति अननाय मोनसे भाब देखायगोन आरोखि आं बाय थांफिननो हानाय नङा होननानै बुंबाय आंखौ बिदि बुंनाया लुबैखानाय बायदि बुंदों आरोखि बे आं थांफिननो हानाय नङा आदायाबो गाज्रि होनबाय आं ओमफ्राय नों माबायाव थांदो जुडिसियेल कास्टडियाव थाराव थांदो सरि जेलाव थांदो होननानै आंखौ जेलाव हरबाय आरोखि ओमफ्राय बिक्रमखौजों माबाखौजों एक्जेक्टुजों थानाव लाफिनबाय सानबानि थाखाय थानाव लाफिनदों सानबा जेरा खालामदों दा जोङो आं थानावसो हर मोन्दों सिडिसाबो थानावसो हर मोन्दों हजों न'आव गावनि न'आव जे अस्त्र मोन्दों बेखौ इदिसा जेबो मिथिया थानावसो हर मोनफैबाय बियो मानसिफ्रा खोन्थाबाय नों न'आव अस्त्र मोननाय देखायबायलै माबा निउसआव होयो आरोखि होमब्लासो मिथिबाय आसुरि जाबाय आंनि न'आव थानायाव आंनि न'आव अस्त्र मोन्दों आसुरिबाय आंबो आसुरिबाय आरोखि बे न'आव मानो माबानांगौ आं थानावसो मिथिबाय आरोखि ओमफ्राय दानाबा आंनाव मा देखायो आंबो सानबाय थाबाय आरोखि आंनि न'आवथ' खिन्थु लिरना गारदों जेबो मोनाखै लिरना गारदों आं न'आव सिजार लिस्टआव न'आव नायजोबदों नायनानै ओमफ्राय जेबो मोनाखै बेखौ लिरना गारदों दा थेवबोथ' थिग गैया माबा मोन्दों देखायोब्ला आं सानदों आरोखि ओमफ्राय जेलाव थांबाय जेलाव थांनानै आं आसुमा बुं आं जेलाव आसुमा बुं जाहैदों जेल सिङाव जे बेवहा मा रोखोम माबा दङ जोंखौबा मा रोखोम जायगा होयो बे साननाय दंमोन आरोखि खिन्थु आङो मेन्टेलि आंहा प्रिपेयार खामोन आङो गोसो एखेबारे रेडि खामोन जे जोंखौ जे हेरासमेन्ट होगोन जोंखौ जे माने सोरबा माने खस्थ' खालामहोगोन एखमबा न'आव अन्थाइ खुबैनो हागौ सोरबा न'आव आं बे रोखोम साननाय दंखायोमोन इभेन लामाफ्राव आंखौ माबा मोनसे अपदस्थ' खालामनो हागौ आं बेबायदि मोनसे साननाय दंखायोमोन आरोखि माने जों सिगांनिफ्रायनो मिथिखादों आंखौ सिगिनाय टेलिफनजों माबायाव इउटुबाव आंखौ बुंनाय सिगिनाय आं बेखौ मिथिखादों आरो बे आंनि गेजेर आगोलाव सेमोन आरोबाव माबायाव मा होनो बेखौ धालिगाव माने थानाव आरोबाव आंखौ सेमोन केस होदों जनमलाल बसुमतारीखौजों आंखौजों सेमोन केस होदों आरो बे जाहैबाय माने जोंहा माबानि एबसुनि मानसि धालिगावनि माने काजलगावनि दिल्ली बसुमतारी ओमफ्राय राजु नार्जारी बिथांमोना जोंखौ केस होदों सेमोन ओमफ्राय लोगोजों क'क्राझारावबो जोंखौ केस होदों जनमलाल बसुमतारीजों आंखौजों क'क्राझार थानावबो जोंखौ केस होदों जे बे जाहैबाय जोंना माने माबानि बे धनन्जय नार्जारी होननाय सेक्रेटारि एबसुनि बे केस होदों ओमफ्राय निरन्जन बरगयारी होननाय डेपुटि स्पिकार एबसुनि बेबो केस होदों जोंखौ दा आं बेफोरनिफ्राय मिथिखादों जे जोंखौ माने बिसोरो माबा मोनसे खायदा बायदा खालामनानै हेरेसमेन्ट होगोन जोंनि सायाव अपदस्थ' खालामगोन जों बेखौ सानना लाखानो हागोन ओंखायनो दा बेबायदि आं ओंखायनो मेन्टेलि प्रिपेयार खामोन आं जे माबा जागोन आङो बिदि साननाय दंखायोमोन दा जेल जानाय समावबो जेलाव जे थाङो आं अब्लाबो मेन्टेलि प्रिपेयार खामोन आं खुनु गिनाय फैयाखै जेबो फैयाखै ओमफ्राय मोनसे आं सानदों मा आङो सानना फैदों आं जेलाव जेरोखोम जेलाव थाहैदों बे बैसोआव आरोखि बे बैसोआव आंहा मोनसे सानना फैदों आरोखि माने एथ' माने आङो न'आव थाब्ला आलो थायो दै गुदुं नांगौ आंनो दुगैनो दै गुदुं नांगौ लोंनोबो दै गुदुं नांगौ दा बिनि गेजेरावबो आङो जे जेलाव थाहैनानै एथ' मोजां आलो थायो हादों बे आसुरित आरोखि आं सानदों मा जों जेब्ला आइ आफा गोरिब गुन्द्रानि रायजो राजानि खामानि मावो मोजां खामानि मावना होयो नों सहाय खालामो अब्ला इसोरा नोंखौ बायदि राहाजों सहाय होयो आंखौ सानलादों आरोखि आं सानदों मानोना आं जेलाव थांब्ला जेलाव आं ओरैबायदि सहाय मोन्दों जेलाव आङो दै गुदुं फुदुंग्राबो दङ मानसि ओंखारदों आङो फुङाव माने 6टायाव सोरांनो मोखां सुलाबनाय आंनो रुटि होग्राबो ओंखारदों रुटिबो होफैयो आंनो जेलाव थाबा रुटि मोनजायो फुङावनो रुटि लाबोयो ओमफ्राय मेथाइ दाउखि होनना बुङोना गुर मेथाइ बेखौ होफैबाय आरोखि दा बेबायदि फुङावनो आंनो रेडि फैयो ओमफ्राय फुङावनो आंनो दै गुदुं फुदुंनाबो आंनो फैयो बेबायदि आं बिदियाव माने ओरैबायदि आदर मोनदों जेल सिङाव ओमफ्राय नोङो बे दुगैनाय आदायाबो आंखौ दै खावना होलायबावो बेबायदि आं आदर मोनदों आरोखि ओमफ्राय आंनो जि सुनाय मानाय गासिबो जेल सिङाव मोनदों आं ओरैबायदि सानदों
बे रायजोनि मोजां मावब्ला इसोरा बायदि बायदिसिना राहाजों सहाय खालामो आं बे मोनसे भाब आंनाव थादों आरोखि आं जि आलो आलो थादों मोनोब्ला खुनु आंहा जेबो उसुबिदा जायाखै जेल सिङाव बिराद मोजां मोनदों दा इसोरानो माने आंखौ सेवा खालामनो थाखाय सोरखौबा दायथ' होदों आरोखि बेबायदि आं मोनदों सासेल' नङा जिसिबां बर'फोर दं आं जेब्ला जेलाव हाबजेनो मोना जाबायथ' बारा मिथियाखै खिन्थु मिथिखादों आरोखि बुजिबाय जेन दावराव दावसिखौ दासो फैगासिनो दं बेखौ मिथिदों दा खायफाबा माबोरै दावराव दावसिखौ दासो मिथिया ओमफ्राय जेब्ला फुङाव आं जेब्ला सोराङो माबायाव फुङाव सोरांब्ला गोबां मानसि आंनि दरखौ फैबाय आरोखि जोंखौ मोनसे रुमाव दोनदों बे रुमाव 10 जन थाजायो बेयाव आं दंमोन ओमफ्राय फुङावनो बिराद मानसि ज' जाफैबाय आंखौ लोगो हमनो थाखाय फैबाय रायलायबाय सोरबा गोबाफैबाय सार सोरबा गाबफैबाय सार नोंखौ मानो लाबोखो होनबाय आरोखि आंखौ मोजां मिथिगौ आरोखि गोबाङानो दा खायफा मिथिया दा गाबफैबाय बिरादनो सार मा जाखो नोंखौ मानो लाबोखो आंबो खोन्थाजोब्बाय ओमफ्राय जेब्ला ओंखाम जायो सानाव साराय 9टाव ओंखाम जायो साराय 9टावनो ओंखाम जायो ओमफ्राय बेलासियाव 4टा साराय 4टाव ओंखाम जायो ओमफ्राय बेलासियाव जै ओंखाम जाखांबाय 4टा 5टायाव ओरैनो थाला लानानै दर मारिनानै दोनो आरोखि नों ओंखारबोना थाबाय दा सिङावनो दा सिङाव बिदि फायग्रा थायग्रा दंखाजोबोथ' बाहेरायाव थांनांलाया बे थाला लानानै दोनो 5टा जाबाथाय थाला लानानै दोनो थाबाय था ओमफ्राय 6टावसो माने दर खेंफैयो फुंनि 6टावसो दा सानाव 9टाव जों ओंखाम जायो आं जेब्ला लाइनाव ओंखाम जायो लाइनाव ओंखाम जाब्ला एनडिबिनि सेंग्राफोर दङ सेंग्राफ्रा आंखौ ओमफ्राय हाब सार नों बेयाव मानो गसंफैगोन ओंखाम जानायलाय जाबायखि जायफ्रा आंखौ माने सिनायो आरोखि बुंबाय नों मानो बेयाव गसंफै सार जायफ्रा बेयावसो नुजोबनो नांगौ ओंखाम लाइन थानांसै आरोखि ओमफ्राय सासेया बुंबाय बे जाय माबा खालामग्रा ओंखारबोनानै हाब सार नों बेयाव गसंना बे गसंना फै सार फै ओमफ्राय रुम सिङाव आंखौ लांनानै बे केन्टिन दं बेयाव जाहोदों आरोखि आंखौ जोबजासिम केन्टिनाव ओंखाम जादों ओमफ्राय ओंखाम लायोमोनबा आं नाङा आं थाङाखै ओंखाम लायनो गावसोरनो लायना फैयो माने ओंखाम जानोबा लाइन जानांगौ आरोखि गावसोरनो लाना फैयो गावसोरनो आं बेयावनो केन्टिनाव जाहैयो ओमफ्राय गावसोरनि केन्टिनाव आंनो मा जानो गोसो ना बेदर जानो गोसो नों जानो हागोन आं खिन्थु ना बेदर आं जायाखै आरोखि खोब खम जादों आं हारसिं थाब्लाथ' जाथाराखै हिदेशमोन थांब्ला बिक्रममोन थांब्ला एसे जादों ओमफ्राय आं बेयाव माने खोब मोजाङैनो केन्टिननि ओंखाम केन्टिननि माइरं सरि ओंख्रि बेखौ जादों आरो आंजों खोब मोजां देहाफ्रा बेखौ जानानै मोजां जादों आरोखि आंना इसोरा आंखौ हेल्प खालामनाया बेनो आरोखि न'आव आं ओरैबायदि ट्राबल आंहा गेसनि प्रब्लेम मा प्रब्लेम एखे आङो दिनावनो बिराद माने लेट्रिन थांबाय थानो खनथाम खनथाम थांनांगो खिन्थु जेलाव ओरैबायदि आङो इसोरा अनदों आंखौ आं खेबसे फुङाव थाङो बे लेट्रिनानो साफा आं जेबो प्रब्लेम जायाखै आरोखि उदैनि प्रब्लेमाव जोबदों आरो दा गथिखे आङो बे जेलाव थांनानै आं ओरैबायदि उनाव खालामदों कि इसोरा आंखौ माने मोनसे राहाजों आंखौ अनदों हेल्प खालामदों आं बेखौ सानदों दा ओमफ्राय आंखौ खोब आदर खालामग्रा जों ओंखारदों आंहा जेलाव थांनायनि उनाव सानबानि उनाव आं बिक्रममोनखौ लोगो मोनदों बिक्रममोना सानबानिल' थांदों आरो हिदेशमोनबो बिक्रममोन थांदों दा बे थांसान्दि आङो जेलाव एखेबारे बयखौबो नायजोब्बाय आङो गोबां मानसिफोर दङ एखेबारे बिनि गेजेराव एनडिबि गोबां मानसि दङ एनडिबिनि मानसि ओमफ्राय बेयाव आङो जेलाव प्रदीप ब्रह्म होननाय दं टिपकाइनि बे 9 बोसोर जेल जानानै दं बे एनडिबिनि बेखौ रावबो नायाखै खबर लायाखै आलाय सिलाय जानानै दं आं जै थाङो आंजों ओंखाम जानो आंजों खुरनो हायो बियो बे बुंबाय सार जों मा खालामबावनो बेखौ दुखु होनना बुंदों आरोखि जों मा खालामबावनो जोंनि लाइफआ मा जाबावनो माबा मोनसे बेब'स्था लादों नामा मिथिनो लुबैयो आरो बिरादनो माबा मोनसे जासिगोन नामा माबा मोनसे खालामनो हागोन नामा बिटिआर सुक्ति जाबाय माबा मोनसे जागोन नामा बिसोर आसा खालामदोंमोन बिटिआर सुक्ति जानानै माबा मोनसे जागोन जेबो जायाखिसै दा मोजांबो खबर हैग्राबो गैया राव रायलायमोना अबावबाफोर खोनाबाय नामा दा सोरनि खोथाखौ लानो दा दिनै आं थांनानै बे जेलाव आं जेब्ला थांजेनो अब्ला बयबो आंनिफ्राय मिथिनो लुबैबाय जे एनडिबिफोर जों मा जाबावगोन जोंहा माबा मोनसे बेब'स्था दं नामा दा गोबां एनडिबि मानसिफोर आं लोगो मोन्दों बयबो माने मिरौ जिरौ एखे सोरबा गाबखुमायो सोरबा माने दुखु जायो बे अबस्था बेबायदि आरो बिनि गेजेराव आं लोगो मोन्दों बे जोंहा माने माबानि मा होनो बायलु बिबारनि माखासे गेजेराव फैबायना बायलु बिबार जानाया बे माने खम जानाय आरोखि जायफ्रा बिराद सुखि संसार जानाय दङ बे सुखि संसार जानाय मानसिफोर बायलु बिबान्दायाव लांनानै जेलाव दोनहैबाय दा लांदों बिफाखौ लांदों फिसालाखौ लांदों दा जों हिन्जावा न'आव दङ दा सोरबाबा माने गर्भबती अबस्थायाव दङ प्रेगनेन्सि अबस्थायाव दङ दा बिसोरो बिसिखौ गारनानै हारसिं माने जेलाव थाहैबाय बिफाखौ लानानै फिसाया आरोखि दा हिन्जावा हारसिं बोरै थानांगौलै न'आव बिराद अबस्था गाबु जानाय अनेक मानसि आं दा बबेथिं सोरखौ नायनो आं बेयाव गार्जेन बायदि जाहैबाय जेलाव थांनानै सोरखौ हेल्प खालामनो सोरखौ मा खालामनो आंहा सानसेयाव बेयावनो बेस्थ' आरोखि ओमफ्राय
बुंनो थांब्ला आं जेराव थांनानै आं सोरबा टेलिफन न'खरदों रायज्लायनानै न'खरनि मानसिखौ खबर हरदों दा थांनो हाया फैनोबो हाया नायग्रा मानसि गैया बेफोरबायदि अबस्था जादों आरोखि दा बिनि गेजेराव आङो बे क'क्राझारनिफ्राय आरोबाव उकिल कर्टनिफ्राय लिंहरबाय आरोखि माने जों माखासे नियमखौ मिथिगौ बे कर्टनिफ्राय जुदि उकिल बिहरोब्ला कर्टनि उकिला जुदि थाङोब्ला माने उकिला फैसा लाया आरो कर्टआ फ्रि होखायो दा बे उकिलखौ जों लिंहरदों आरोखि दा बेयाव जोंहा नै माबा फैनानै थांदों आरोखि मा होनो माधब प्रसाद उपाध्याय होननाय बे उकिला थांदों जों लिंहरनो थांदों ओमफ्राय सासे बर' हिन्जावसा दंमोननो कफि देबि ब्रह्म बेबो थांदों आरोखि बेयाव थांनानै बिसोरो गासिबो लिस्ट लाजोबदों सोर सोर बे केसाव लाबोजादों बे माने माबायाव बायल'आव आरोखि बेखौ लिस्ट लाजोब्बाय ओमफ्राय बिसोरनो मुभ खालामना होबाय दायथ' लाबाय आरोखि जे जोंनो दायथ' लानोसै फैसा गरसेबो नाङा जोंनो गासिबो बिसोरनि केसखौ जोङो मुभ खालामनानै बेलाव लांसै दायथ' लाजोबदों अबयसे सोरबा सोरबा माने प्राइभेट माने माबा हमदों उकिल हमदों एकदम बिसोर जाय खालामदों गावसोरनि दायथ' लादों फैसा गरसेबो नाङा ओरैबायदि गाबगु खुबु जाबाय माने जेल जानानै बिसि गालांबाय रावबो गैया नायनो सोरबा 9 मास जाबाय सोरबा 3 मास 8 मास सोरबा माने 2 मासनि फिसाला गारना फैदों फिसा माने गथ' गारना फैदों सोरबा माने 1.5 बोसोरनि गथ' गारना फैदों बेबायदि अबस्था जेलाव भुगिदों आरोखि दा बिनि गेजेराव सासे मानसिया आंहा गोसोआव दं दाबो टिपकाइनि बे माने हादोरसा होननाय आरोखि हादोरसा होननाय बे गाबबाय थायो बेबो एखे बेना माने डिलिभारि केसा जाथारबाय एखे गैला साननैल'सै आरोखि दा बेयाव बे जेराव लाबोजाबाय दा न'आव रावबो गैया दा मा खालामनो सानै गाबबाय थायो उनाव बेखौ न'निफ्राय मानसि लिंहरबाय बे खुरमा गुस्थि माने सोरबा दंब्ला फैदो होननानै फैबाय न' मानसि नायफैबाय खोन्थाफैबाय जे माने बिनि माने माबाया हादोरसाया फिसाला गथ' मोनबाय आरोखि साननैनि उनाव बे गथ' मोनबायबो फिसाला ओंखायनो बेखौ माने माबानानै एखेबारे जोङो बिनि नामखौ आं दोनबाय फिसालानि नामखौ दोनबाय आङो माबा आरोखि जोबथेसालि नाम दोनना हरदों जोबथेसालि नाम बेखौ दोनना हरबाय आङो दा गाव बुंबाय माने सोलायथारला बे नामखौ होननानै बे माने बुंबाय आरोखि सार नों नाम दोननायखौ सोलायथारला होननानै जोबथेसालि नाम दोनना हरबाय आरोखि दा बिदि दा जोङो माने खोब मोजां आंबो मोजां मोनदों जे बे रोखोम नाम दोनना हरनायाव बिसोरबो खुसि जाबाय ओमफ्राय बिसोरखौ जोङो बख'नो हाबाय ओमफ्राय बिनि उनाव आरो माने ड्राग्सनि माने ड्राग्स जाग्राफोर दङ गोबांनो जोंनि जायगानिफ्राय थांदों खिन्थु बेफोरबो दङ ड्राग्स जानाय हमजानाय बिराद बुरजा दा जों बेखौ आं बेखौ लाबोयो लाफा माने आङो सब समाय बुजायबाय थायो रायो सब समाय ओमफ्राय बिसोरनो साहाबो लोंहोफायो आंहा फैसा एफानि न'निफ्राय लांनो दंमोन सोरबा हरनाय आं बिसोरनो साहा लोंनायानो खरस जायो आरोखि साहा लोंहोयो आङो बिसोरखौ बुजायो ओमफ्राय बिसोरखौनो बे जेल सिङाव माबा दंमोन मा होनो शिब मन्दिर दङ बे शिब मन्दिराव आं सानफ्रामबो 8टा बारे दुगैखांनानै आं लाङो आरोखि बिसोर माने बेयाव जेल माबायाव सिंनि मन्दिराव खुलुमनांगौ बिसोरो माने समाय लानांगौ बिसोरो न'आव थांनानै आंखौ ड्राग्स जाला बिदि होननानै समाय लानांगौ दा बिदिनो समाय लाबाय थायो ओमफ्राय बिसोर खानाय गोलाव लानाय आरनायखौ आं बे जेलावनो आं हाहोदों सिनजादों गथ'फ्रा अनेक सोलायदों आरोखि ओमफ्राय आं मोजां मोनदोंबा आं जेब्ला माबायाव फैयो डाक्टार नायजानो फैयो माबायाव हस्पिटालाव जायफ्रा गना फैदों बिसोर आंखौ नायफैदों आरोखि बिमाखौ लानानै फैदों बे दावराव सारखौ आं नायथारनो बे माबायाव फैदों हस्पिटालाव फैदोंनो नायथारनो एखे आंनो दा जेलावनो माबायावनो हस्पिटालाव आङो जाग्रा लोंग्राबो लाफैदों ओमफ्राय आङो इभेन ओंखामबो ओंख्रिबो संना लाबोदों आरोखि दा बेबायदि मोनसे अननाय भाब माने आंनि अननायखौ बिसोर माने बावहाखै आङो बुजियो मा सानो मा जे अननायनिफ्राय देरसिन जेबो गैया अननायजों मानसिखौ भस्म खालामनो हायो अननाय जुदि आदर देखायब्ला मानसिया निस्सय माबाय माबायो आरोखि मानसिया सोलायो बेनो जायो दा आङो जेल सिङाव थानानै आङो सानफ्रोमबो दाना आंखौ गावसोर नागिरफैयो जेल सिङाव फुंबाथाय आङो दुगैबाय थादोंब्ला गावसोर दुगैखांनानै फैयो आरोखि मन्दिराव थाङो आरोखि बिदि फैयो दा खुलुमो मन्दिराव समाय लाहैयो आङो दा अनेक मानसियानो बिदि सोलायगोन जों आसा थादों आरोखि आंनाव हितेशमोन फैलायबाय जेब्ला जेलाव हितेशमोन फैयो जों ज' फुर्ति थाबाय ओमफ्राय जेल सिङावनो बे गोबां माबा दंमोन बर'फ्रा सेकेन्ड थार्ड बर'फ्रा जेलाव आरोखि फार्स्टआव जाहैबाय बांगालफोर सेकेन्डआव सावथाल ओमफ्राय बर' दा दंमोन आं बिसोरखौ गासिबो माने ओरैनो मानो माबानो होलाय बिसोरनोबो गियान होनांगोन ना जेलाव जोब्बानोथ' जोबा जेलाव जोबनायनि उनावबो बिसोरनो बोरै मटिभेट खालामनो बिसोर बोरै गियान होनो बिसोर बोरै मोजां बानायनो बेखौ दायथ' लानांगौ
दा जेब्लानाखि माबायो आङो सानाव एकेबारे एकटाबाथाय आं भलिबल खेला होयो आरोखि सावथाल बर' बांगाल एकेबारे भलिबल टिम मोनफा मोनफा बानायबाय जाथि हिसाबै भलिबल खेला होबाय भलिबल खेलानो बयबो एकेबारे लाइन जालायनानै आंसो हौवा बुंदों आरोखि लाइन जानानै हेन्डसेक लालायबाय ओमफ्राय खेला गेलेजों भारत माता की जय भारत माता की जय ओरै होनलायनाय एकेबारे बिराद मोजां मोनसे परिबेस जादों आरोखि ओमफ्राय जेलार फिल्मनिया नोंथांमोना प्राइज होनांगौ होननानै बिराद एथ' मोजां परिबेस दा जेल सिङाव बे रोखोम टाइमखौ जों बिदिनो खाथायबाय थादों आरो जेल सिङाव जोङो माने खुनु गोसो बायाखै दुरबल जायाखै जोबोद गोरा गोसो जों थादों दा इभेन जेल सिङाव जेसेबां पुलिसफोर दङ बिसोरखौ जोंखौ नुनानै बुंदों आरोखि बिसोरबायदि मानसिखौ मा हमनानै लाबोना मा मेगन गैयामोन नामा बिसोरलाय बे पुलिसफोरा म'म खालामोन नामा आरो बिसोरखौ सोर हरखो बेबायदि मोनसे जाय हमहोग्रा बिसोरबो माने बिबेक गैयामोन नामा ओरै गावसोर सावरायदों आरोखि आरो जों थांफायो रायलायो आंखौथ' सार मायानो आरोखि जोंखौ सासे गिदिर मानसि सानना लादों बे जेलनि मानसिफ्राबो जेलनि पुलिसफ्राबो आरोखि आरो हिदिजाबो सासे एमएलएखा हिसाबै आरो बिफोरखौथ' कन्ट्राक्टर मानसि नालाय मिथिगौ थांबाथाय एखेबारे गाबज्रियो कन्ट्राक्टर बाबु दा बुङो पुलिसफ्रा आरोखि ओमफ्राय आंथ' दंखायो आरोखि एफा गिदिर केस जानाय मानसिखौ जाय मानसिखौ माने बिराद राष्ट्रनि बेरेखा जुद्ध नांनो नागिरदों होननानै केस होदों एफा गिदिर केस गोनां दा बेखौनो ठिकादार बाबु दा गाबज्रियोब्ला नोङो साख्रियाव थांगोन होनना बुंना मागौ आरोखि पुलिसखौ आरोखि नोंथ' बिदि गाबज्रि हाना दा बे आरोखि थेवबो मिनियोहाय बेबायदि मानसिखौ हमना लाबाय नामा दा बेबायदि बिक्रम साव बिदि माने मोनसेया मोजां इनकुइसन आरो जेल सिङाव मेथाइ खनबाय थायो बानायबाय थायो दा बे दा जेराव आं खोब मोजां मोनदों जेलाव जों बिराद सुखि थादों खुनु गोसो बायाखै इसोरा जोंखौ माने मन'बल हरदों जेल जानो थाखाय जेलाव जोंखौ थानो थाखाय ओमफ्राय मोनसे खोथाया मा आं दिनै माने खोब माबा लुबैयो आंखौ इसोरा बे जेलाव हरनाय खारन आङो इसोरा हरदों नामा सानो आरोखि जेलाव माने बेयाव थांनानै आङो ओरैबायदि जादों आंनो मानसिफ्रा आंखौ नायोब्ला लेखा होयो ओमफ्राय फावथेन होयो आरोखि बेखौ मोनबाय आं ओमफ्राय मा खालामथारो आंखौलाय खेला गैयाबा आं एखेबारे आं सानबाय गोसो गोसो आं बर' हिस्ट्रि लिरनोसै बर'नि जारिमिनखौ आं बे जेलाव लिरलांसै होननानै आं फुरा प्रिभियास जोंनि आगोलनि गोदो गोदायनि बर'नि हिस्ट्रि बेखौ लानानै आराम्भ खालामनानै बे रमान स्क्रिप्टनि आन्दलना बोरै जाया ओमफ्राय बे भाषानि आन्दलना बोरै जाया आं बेखौ लिरजोबदों गासैबो ओमफ्राय जोंनि उपेन्द्र ब्रह्मन दैदेननायाव बड'लेण्ड आन्दलना बोरै जाया ओमफ्राय बिनि उनाव बिएसि सुक्तिया बोरै जाया ओमफ्राय बिएसि सुक्तिनि उनाव गावजों गाव दावराव दावसि जानाय बोरै बोरै माने सा खोला लानानै बुथारलायनाय जाया आं बे गासिबो जारिमिनखौ लिरदों आरो बिनि उनाव नों बे माने बिटिसि सुक्ति जाबाय दा हाग्रामानि दैदेननायाव बेखौ बोरै बोरै जाया बेखौ लिरदों बे सुक्तियाव मा मा दं बिटिसियाव आं बेखौबो लिरदों आरो उपेन्द्र ब्रह्मनि थैनाय उपेन्द्र ब्रह्मआ बोरै थैया बे अबाव थानानै दं फामजोना आं बेखौबो लिरदों गासिबो ओमफ्राय बिनि डायरिया बोरै गोमाया बे डायरि दंमोन मोनसे एथ' मोजां डायरि बे बोरै गोमाखो आं बेखौबो लिरदों बे माने आमेरिकायाव थांनो हायाखै मा खारनाव बेखौ आमेरिकायाव लांनो हायाखै आं बेखौ खारनाव गासिबो लिरदों आरोखि माने गोदान मोनसे जारिमिन आं सानदों बर' जाथिनि थाखाय आं मोनसे सृष्टि खालामनो हाबाय आं सानलादों आरो बे बिटिआर सुक्तिया मा जाखो दा बिटिआर सुक्ति मा मोनखो जोङो आं बेखौबो लिरदों ओमफ्राय लोगोसे बे बिटिआर सुक्ति जानायनि उनाव बे जोंनि लिडारफ्रा बुंलाबायनाय गासिखौबो आं कर्ट खालामबोदों आरोखि बे गासिबो रेकर्ड जों दंजोबो दा हाजार नों माने माबा खालाम दा नों बुं नोंनि बुंनाया गासिबो रेकर्ड जोबखा नों थगायनो हागोन दा जायफ्रानोखि नों बुंलाबाय थादों खोथा दा जोंखौ रायनो हागौ बुंनो हागौ आं बेखायनो गिया आरोखि नोंसोर मिसा खोथा बुंनानै देरहानो हाया खुनुदिन सैथोआव अरायबो देरहायो जै जायो दा जों सैथोनि खोथा बुंगासिनो दं सैथो जागासिनो दं दाउथे जोंखौ खुनुदिन फेजेननो हाया जों देरहागोन आरोखि दा नोंसोरनि खोथा बुंनायफ्रा रेकर्डआव दंखाजोब गासिबो आं इउटुबाव खेला माने बोला नायबा नुयो बिसोरनि बुंनाय आंखौ दामफिननो हायो जा हरै जा माने ससियेल मिडियाफ्राव जोंना माने जा अनजालु जोंना अफिमोननि माबायाव आं नुयो एमजेमोननि ओमफ्राय बाबुनि गोबां दंना बेफोर नुजोबो बिसोर मा मा बुंदों मा मा बुङाखै बिसोरो सानफ्रामबो बुंबाय थायो बेखौ जों नुयो आरोखि दा गथिखे बिसोर जे माने मिसा खोथा बुंगासिनो दं आरो बिसोर जे बेजों देरहानो हाया बे प्रमान आरोखि जों सैथोखौनो आवगायलांबाय था जोंखौ खस्थ' होनो हागौ जोंखौ नों जेलाव हरनो हागौ जोंखौ माबा मोनसे पानिशमेन्ट होनानै सेस्था खालामनो हागौ जोंखौ बायदिसिना कौशल खालामनानै जोंखौ माने सेस खालामनानै सेस्था माबा नाजानो हागौ खिन्थु बेजों लाब जाया देरहागोन होनब्ला जों सैथोजोंनो खस्थ' लानायबासो देरहागोन आरोखि दा आं बे जारिमिनखौ